ओरैनो हर नानि नों गाबदों नों मानो थैनो नागिरो मा दुखु दं नोंहा दिनै दे नानि सना दे बुं दे बुं नों मानो दे बुं दे बुं दे नानि सना दे नोङो नोंनि मेगनाव मानो मोदै गदों आरो नों मानो गावखौ बुथारना लानो नागिरदों बे जिउआथ' इसोरनिफ्राय होनाय जोङो सोरबा बे जिउखौ बायनानै मोना सनाजों कौटि थाखाजों नोंनि गासै दुखुफोरखौ नोंनि गासै जेंनाफोरखौ गासैबो फोरमायनो गथाय रावबो जोंखौ बे संसाराव अनग्रा गैया सासेल' इसोर दं बे इसोराल' अनो नानि ओरैनो दे बुं नों मानो गावखौ थैनो नागिरदोंमोन मा जादोंमोन नोंहालाय बुं दे आंनि थाखाय बेनोसै नों गावनि दुखुफोरखौ फोरमायना जिसुनो फोरमायना ला जिसुआ नै भिडिअ'आव दङ नोङो जिसुआ नोंनि दुखुफोरखौ दे आंनि नों मानि थाखाय नों मानि थाखाय गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन दे बुं नों मानि थाखाय गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन बुं रायज्लाय रोंगौ दा नोङो बर' दे बुं नों बर' दा मा साननानै नों गावखौ थैनो नागिरामोन नों फास नांनो नागिरदोंमोन ना मुलि लोंनो नागिरदोंमोन ना मा मोनसे सुइसाइड जानो नागिरदोंमोन ना न' गारनानै थांनो नागिरदोंमोन मानि थाखाय नोङो बुं बे आमेरिकाफोराव रावबो बुंग्रा गैया नामा बिदि नोंथ' बबि नङा देलाय बुं नों गावनि दुखुफोरखौ फोरमायना लानो रोङा दे बुं देनाय नों मानि थाखाय आंनि न'खरनि थाखाय आंनि फिसाया जेब्ला हारि लादोंमोन बे समाव आङो गथ' गोरलै दंमोन बे समाव आङो सानसे थैनो होननानै मुलि गथ'खौ लानानै खारनानै आंनि फिसानि लेखाखौ नायनानै इसोरखौ साननानै आङो थैनो हायाखैसै आङो आंनि फावा बेनो नों दाबो बेखौ गोसोआव लाबोदों थैनो ना इसोरनि मानि लादों जेब्लायबो आङो साननानै फैयो थैनायनि जेबो गैया नामा होननानै आंना फिसा साब्रै दं फिसा साब्रै आंना दाव जायगायाव न'खराव मालाबा सान्थि गैया आं जेब्लायबो थैनोल' सानबाय थायो आङो जेब्लायबो बेखौनो सानो आङो दाबो नों सानगासिनो नामा अब्लाबो आङो दिनै इसोरखौ फोथायनो मोननानै आङो थैनाया बिराद गोरोन्थि साननानै आङो गोसोआव आङो सानथाम जाबाय आं सानथाम उपवास थानानै इसोरनि आथिं गुदियाव फैगासिनो दं आङो नोङो जब बादि सैसोदो जानो गैयाब्लाबो ओंखाम आंखालबाबो रायजाब्लाबो बुजिजाब्लाबो गासैखौबो सहायना सैसोयैबा देरहागोन बेनिखायनो नोङो दिनै मा थांखि लाखो देनाय आङो दा न'खराव आङो जेब्लायबो बिसि फिसाय अनलायनानै आरो आंनि फिसा हिन्जाव सानै अनजालि आरो रस बिसोरो गोजान जायगायाव दंहैयो बिमाजों बिफाजों आरो बिदाफोरा बिसोरखौ खबर लाया आंनि गोसोआ हाबबाय थायो बिसोरनि थाखाय सामफ्रामबो ओंखाम दै गैया आं बिसोरखौनो जेब्लायबो मिलायना फैनानै थाजानो लुगैयो आङो अन्थाइगाफोर नोंसोर बे जायगायाव मानो फैदों नोंसोर गावखौनो थैनो नागिरनाय एबा इसोरनि होनाय जिउखौ नोंसोर आद्रि खालामनो नागिरनाय दिनै बेखौ नोंसोरनिफ्राय सोरनि एस आखर लिरनाय दं हादरथ' सोरनियाव एस आखर गिबियाव जार एस आखर आছেন এটা हादरथ' सोरहा एस आखर आरो कार एम आखर सोरनाव एम जानांगौ सोरबा मन्जु सोरबा मनिका गुबुन बिसोरो सोरबा जानांगौ मार्शेल सोरबा मार्टिन दिनै बे एम आखरखौ लानानै आरो एस आखरखौ लानानै भिडिअ लिंहरदों नोंसोरो गुबुन जायगाफ्राव जेरै गावनि जिउखौ आद्रि खालामनाय सुबुंफोरखौ आं इन्टारभिउ बायदि लायो नागालेण्डआव लादों गुबुन जों आसामाव जेरै लवार आसामाव आरो बेबायदिनो आङो तेजपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय
बङाइगाव डिस्ट्रिक्टआव थानाय खैमा डिस्ट्रिक्टआव थानाय गुबुन गुबुन जायगायाव रिट्रिट खालामनायनि गेजेरजों दिनै बेबायदिनो माखासे आखलफोरखौ लानानै लेंहरो आरो बेनि गेजेराव गाव गावनि जिउखौ आथोर खालामनानै सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोनखौ बिनाय जायो आं नोंसोरनाव सोंनोसै मा नोंसोरो बेबायदिनो नोंसोर गाव गावखौनो जिउखौ गुबुन गुबुन राहायै फासि नांनायजों गुबुन गुबुन राहायै बिसनि मुलि होनानै गुबुन गुबुन राहायै देगाजों सुथारनानै मा नोंसोर गावखौनो आत्महत्या खालामनो सानबावबाय नामा नोंसोरो आं सोंबाय नोंसोर गावखौनो बुथारना लाबावगोन नामा माने सिरि लानाय नङा सोर गावखौ बुथारनो नागिरदोंमोन आखाइ दैखां बिसोरनि गेजेराव जेब्ला निजेर आत्महत्या কৰিবলৈ চেষ্টা করেছে হাত ওঠো ইয়ার উপর नोंसोरो বুঝি পোৱা নাই আপনি কিয় আহিছা ইয়াত মই মোৰ বেমাৰ আছে 4 বছৰ হ'ল অপাৰেশ্যন কৰা মোৰ 4 বছৰ হ'ল সেইকাৰণে মোৰ সদায় বিষ হৈ থাকে তাৰপিছত মোৰ বাচ্চা দুটা আছে এইবিলাকৰ কাৰণে মই চিন্তা কৰোঁ মই মৰি যাম নেকি মই মৰিলে কি হ'ব মোৰ ল'ৰা দুটা কি হ'ব ইহঁতে কোনে পোহপাল দিব ইহঁতক কোনে পঢ়ুৱাব এইবিলাক কথা চিন্তা মোৰ নিজৰ কিবা মৰি যাব কাৰণে কিবা মই এইটো চিন্তা কৰিছিল নেকি আগতে নাই কৰা নাই মই নিজৰ কাৰণে এইটো মই সুইচাইডটো একেবাৰে মোৰ এইটো নাই কিন্তু মই মৰি যাব নেকি বুলি মই ভাবি থাকে কিন্তু মৰি যাবলৈ ইচ্ছা কৰা নাই মই মৰি ভাবি থাকে এটা ভাবিব নালাগে নহয় ঈশ্বৰৰ ইচ্ছা ঈশ্বৰ লৈ গেলে আমি মৰিব এটা ভাবিতে বেলেগ কিন্তু ভাবি বৰ মালুম নাই ব্ৰেইনটা বেলেগ হৈ যায় এনেকৈ ভাবিব নালাগে ইয়াৰ কাৰণে ঈশ্বৰ আছে ঈশ্বৰে আমাৰ সব ৰক্ষা কৰে नों मा गावखौ बुथारना लानो नागिरदोंमोन नामा नों मानि थाखाय फैदों भाई आं बेयाव इसोरनि खाथियाव आं इसोरखौ माबानो नोंसोर बाहेराव जायफ्रा ओरैनो गोदाव सोराव बुजियाफा मा माखासे फैनाय दं अखन्थ नोंनि आइखौ खोलोम आंखौ निमाहा होदो आइ होननानै खोलोम गोबानाय खुदुम गावनि फिसाखौ गोबानाय खुदुम गासै दुखु मानिखौ निमाहा होजोबदो बिफाखौ आंखौ निमाहा होदो होननानै निमाहा होबाय नोंसोर बिमा जानानै फिसाखौ निमाहा होबाय होनो हाखोन ना हायाखै होबाय नों बिफा जानानै बेखौ निमाहा होनो हाबाय नों बाबाखौ निमाहा होनो हादों ना हायाखै हाबाय दे आं नोंसोरनाव सोंनोसै नों मा जानानै नोङो गावखौ सुइसाइड खालामनो सानदोंमोन आं गिदिर सेंग्रा सममोन बे समाव बिदा फंबाय नांलायनानै न'आव दावराव दावसि जालायनानै मुलि लोंनाय जादोंमोन नाथाय खुरुनि मुलि लोंफ्लांदों आं जेबो जादिया बे गोबावसै जानाया नों मुलि लोंदोंमोन औ लोंदोंमोन दाबो नोङो बेनिफ्राय नोङो पाप टिका लादोंना लायाखै लादोंमोन लानानै बे पापखौ होनाय जायाखैमोन बे पापखौ सिमान लायाखैमोन दाबो फादार दङ नोङो बे गावखौ बुथारनो नागिरनाय दिनैनो गोसोखांदों दौरिजों लोगोसे नोंनि पापखौ सिमान लानांगोन दिनै नोङो नोंनि आइ आफा दंना गैया आइ आफा दं बिदा दं अननानै बिनि बिदाया फै बिनि बिदाया बा दं अननानै नोङो बिदाखौ खुलुम बिदाखौ आरो न'खरनि सोर दं अननानै बिदा फंबाय नोंसोर गोबालाय नों मा जानानै थैनो सानदोंमोन आं बिदि माने मालाबा बांद्राय खस्थ' मोनबाथाय खामानि मावनानै माने गोसोआव बिदि गाज्रि सानखांनो फैयोना खिन्थु डाइरेक्टलि नङा आरोना माने सम बिदिनो बिराद गाज्रि फैयो माने बांद्राय खस्थ' मोनबाथाय माने खामानि मावनानै टेनसन डिप्रेसन गावनो मिथिया नामा मालाबा गावनो मिथिया माने डिप्रेसन जाना होयो माने डिप्रेसननि गेजेरजों गावखौनो सुइसाइड जानो ओमफ्राय नों मा फरायो हारसा मा क्लासाव दाबो फरायगासिनो दं नोंनि स्कुलनि नामा माबे स्कुल अंबिकापुर उस्मानी विद्यालय नोंहा गोबां दुखु दंना नानि बे दुखु मानिखौ फोरबोनो गासैबो सारिना खालामदों दुखु मानिखौ गासैबो इसोरनो गथायदों नोङो लेखा फरायगासिनो मा क्लासाव क्लास 11 12 ओमफ्राय नोङो दाबो नों थैनो गोसो जायो नामा
दा इसोरनिफ्राय नोङो बेनिफ्राय थैनो गोसो गैला थैनो गियो हा थैनो गियो थैनो लुबैयो लुगैयो हले गियो हा लुगैयो हले गियो नोङो मा लुबैयो थैनो kata siapa disampaikan ada kacau cinta ada dia di sini. Neng ni nama mana? Sunu. Neng ma jani sandeman mani takkan neng be deh. Ang ayong nira kau duku mendana. Ada ang ni hai bapa ya ang komor layan nane. Ang duku sana dengan lagi dengan. Dah semua neng be Bedi rainiau duku menani neng kau ketin lagi nama. Neng ni nokon ni dah neng dong lagi apa hai? Dongo. Alnani bini nokon Manchester pernah. Alnani neng ajen kau malana hagan haya. Neng ai kau kini mah neng ber neng nobah ni mah de ai ni acan dah nani de. Gabalai ni sera ni malalai online ni mah ya isen ni pernah mencik dia ber alnani ni mah de. Neng sera alnani. Ni mah hodai. Neng ni mah jai bela. Ani bihamje. Bihamje. Neng on tunjuk lam cakap ke? Onu ang on kai. On kaya. Neng ni mah hoda kasih kau beri pray. Neng ni ayah apa pun jangan payah. Bahawa bini bima apa? Ani ni show biye ang. Neng ber show bela ber.